जा हाबा जाहैनो नागिरबाय दिनै नै सेस्थ' हाबा जाहैग्राफ्रा रेडि जाजोबखाबाय दा माखासेफोरा मादैमोन नै देलायखांबाय जों थांनो नागिरबाय देलायगासिनो ओमफ्राय आंहाबो देलायखांबाय आरो ना बिसोर देलायखांबाय सिनायाथ' गाखोनानै थाखाबावबाय नालाय आंहा दिनै ब्लग खेबनो गदों नानियासो खेबगासिनो आंनि ब्लगखौ आंहा नै मुजाबो गैया खाबिया हासुजोबनो लंपेन्टआ ओमफ्राय आंखौ साइज थादोंना दिनै दहायनिफ्रायनो आंसो साबसिन माथो नैबे जि गरम नै सेन्देल लाखाबाय ओमफ्राय देलायबाबो बिमाफ्रा माबायदि सेन्देलखौ लानांगौ बैजों मिलायगौमोन गस्लाजों सेन्देलजों मा गस्लाजों सेन्देल मामिना नै गरमानो जि सान्दुंना ओमफ्राय माबादोंसो नै खुसेर बिदै नोंसोर लोंखाबाय जों लोंबाय जों लोंगोन ओमफ्राय बैयाव नांबावोनो हाबायाव थांगासिनो हाबा जानो पस्ट अफिसानो बेनो थाना बेखौ बारलांबाय दां बिसोरो सानलेनाथ' थांफिनगोनदां ना सोरो जमायाव थांफिना मानो थाङा जानो सफैबायानो ओरैनोथ' दाजा नै मोननोसै जाखांनायसो दां जाखां जाबा माला खननैसो जाबावबायसो दां बिस्रा बा हनै नोंसो जाखांजोब्बाय हा जाखांजोब्बाय नामा खनबेसे ट्रिप जाखो नोंसोरलाय फैद' हाला उखैनाया आङो फैद' आमाय फैद'ब्रा दोनलाङाबो थाबायस्लाबनो हायखायनो बादोंलै मा जादों मा जालायखो आहा सिगमायाव देन्जारनि हाबायाव सौथुदों नामा सौथुदों नोंसिनि जानाया औवा देन्जार मोदोमबायलै नोंस्रासो गैयाना ना सोला ना फुजा नै मालाय नोंस्रा जाहैदों बारा मानसै मानसिफोर जाखांना फैबाय नै हाब्बाय आयु जि गरम मोनफैबायना सफैबाय मा मानसि दं हिन्जाव गोदाननि मा Ayo, YouTuber sih. Udah, aku dikak deh. Awami, siapa? Maria. Sini. Bapak yang dong peng. Tahu deh, anggrek sih. Datang malah tahu deh, anggrek sang. Deh. Iya. Bikin sini tayo. Kan sian dia, aku dia.
Nei baजियासो माथो दै रानग्राया बोरानिमोन नालाय थेंक इउ बाजै दै होफैनायनि आदा गैया नै मामिया मालाय बिब'जोंसो दं नै मालाय बांग्राफ्रा मेरला बिबैमोनखौ लोगो मोनलायबाय ना मामि बिबौजोंल' खालि बिदिल' बिसिना माला बिमाया आंनि बिमा ओरै फैलाय मा नायलायसो आंनि बिमादै उन्दै सोर आं देखायलाहाय नै बेनो आमाया हिनजाव गोदाननि बाबा बेयो आमाय एसे नावलाय नै बेनो ओमफ्राय नै आमायमोन आमाय नै बेखौ खेबखुमानांगौसो ओरैबायदि देलायनाय जि गाज्रि बे खेबखुमायाबा जाया ओंखाम जायोसै आं दाहाय देखायफिनसै हिनजाव गोदान हौवा गोदानखौहाय आं ओंखाम जाहैग्रोनोसै सल' आजि भिडिअ खालामगासिनो नै दासो नुदों बिसोरखौ औ लोंखांबाय जों ओरै गिदिंहैनोसै हाबग्राया दंखायो नालाय मेरला ओमफ्राय मामिया लाखिथारसै आयौ नै एबार मोनजासिगोन बिमायखौ नै माथो बिमानैफ्रा बावसो दंजोबो खना खनायाव जाजायो बे आजायालाय नैबेबो जायामोन जानोसै जोङो जादो नै हे मादैया बे हिनजाव गोदाननि बिमादै दे जादो उखैनाय हालाना नै दाउआ दाउ लाबोलायबाय हाबायावल' लोगो मोनलायहाय बयबो ज' ज' ना जालायबाय फुरा जानाय आरो जानाय ओमफ्राय हनै बिस्रा बे गुमैजों बे आब'जों मिरामिस बेसाराखै जाखाव आरो जाखाव नैबेना साख्रि मावग्राफोरसो ना गाबाव से हमथाजोबखाबो जानाय जाबाय गोदावना थालाया फासपानाव दिन जाबायमोन दालाय मोनजाया आच्छा मोनजाबाय उदै बुंजासे जादो दिनै जोंना खालि नै जोंहा गैया दासो हिनजाव गोदान हौवा गोदानखौ भिडिअ खालामनो मोनसै आंनि बिनानाव जाबाय बेवाइ गोदान थांनोसै जोङो फट' लानो
cek kan. Ayu. Yung raka. Hang serba. Ada deh. Ada deh. Ambil dulu kalam deng. Hang di sini lah, kayaknya. Musuh nih, rahang baik. Nih, haba जानानै फैबाय जों. दा नै गोदोनि स्कुल मोनबाय आं फरायनाय. अन्थाइबारि आश्रम आयो. आं देखायलांबाय थानाय दं. गोदो उन्दैनि मेम'रिफ्रा बेफोर बेसेबां मा गोसोआव दं, मा गोसोआव फैयो. बैनो मोनो स्कुला. सार बागान जि मोजांमोन. देनां मालाबा फैनानै आराम देखायफैनोसै हा. दा नै मामियाबो उन्दुनानै दंना, ओंखायनो भिडिअ'आ ससेल' जाला जोब्बाय. उन्दुनो ओंखारबाय आं हौसिमलाय आगदाजोंना. बै स्कुलमोन नै नैबावनो जोंना नैबे लामायावनो सान प्रेयार जायोमोनब्रा फुं बेलासि. साला गोदो बिदिनोखामोन. औ बे गोदोनिफ्रायनो दंखायो बिफाङा. नङाब्रा एसे फिसामोन. फिसा ओमफ्राय बैयावमोन बयस हस्टेला बैयावमोन. ओमफ्राय नोंसिनालाय? जोंना बैलाय गार्लस हस्टेला. जों क्लास 9 निफ्रायसो नैयाव थाफैदों. बैजोंसोमोन जोंनाबो बैथिंमोन. बै मन्दिर बेयावमोन जोंना नै. बावनो जि फट' लानोसै जों सालबारि आरो सिलिखा फोननाय. रिल माबा गोनांजों. नै बाहायनोमोन. बेयावहाय नै बाहाय माबा मन्दिर. दाना हाबाबो होयोलै. आवट सिगारेट बेयाव होयोमोन दा? बे मन्दिरा गोदान जाबायब्रा, जों थाबा बिदि नङामोन. ओमफ्राय नैबे माबाया साहा बागाना बे गैयामोन. साहा बागाना गोदानसो. जों थाफैनाय समाव गैयामोन आरो. हस्टेलाव बारा बुरजा मानसि गैला होनदोंहाय दा. नायलाय ओरैबायदि मोजांमोन. मालाबा देखायफैनोसै र'. फैनांगौ जादों आं. नोंसोर बे थिखा थिख्लिथारमोन नामा गोदो? हस्टेलनि गोजा आंथ' थिख्लिख्लि खालामनांथ'. माबा क्लास 5आव खालि गाबनायमोन. मालि दं. बेथ' दाखेब. दालाय बिदि बेहा. देनां मोजां खालामफैगोन दे जोंहा साहा बागानाव. बेखौ बारबानो जोंनि गामि मोनो. बेखौनो जि गोजान बायदि आयु. बेयाव फैनांबाथाय ओरैबायदि गाबखायनाय. 1 किल'मिटारावनो बिदि गाबामोन आरो. ओमफ्राय नैबे दालाङा दा बिदि नङामोनब्रा, एकदम गिथावथावमोन. औ ओमफ्राय मायाथ' बेखौ माननांगौबाथाय ओरैबायदि खस्थ' खालामोन. मानोबा? हायाब्रा. बायनाय. बायला जिला. दोनथ'नोसै आं दसे नै. मामि दा सिरि मोनगोन उन्दुनाया. सहैबाय नामा बिसोरलाय? जानो ओइ सना